जों थांनो ओंखारबाय आरो दिल्लीयाव बैस्रियाबो दंफायो। Hi guys, जों दिनै दिल्लीयाव थांगासिनो Bodoland Mohotsov. Hi, hello, welcome back to my YouTube channel. Sinomono kulo pulis sopo sopo tentang kedeni kita moncai video bora tabar. Ang dini nta muni sirau kita moncai video lana fai aro. Be video jabai jengni be first time Bodoland Mohotsov फालिनाय आरो गोदान दिल्लीयाव बेवहायनो माखासे भिडिअफोर लादोंमोन आरो जों माबादि थांदोंमोन माबादि मा खालामनानै रंजा खुसिनो बेवहाय दिल्लीयाव मा खालामहैदोंमोन बेनिनो भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लाबोबाय आरो बे भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्ट बा नायलांबाय थानो हासिगोन आरो चलो। Bodoland Mohotsov, Bodoland Mohotsov, Bodoland Mohotsov, Bodoland Mohotsov. Munja sosigen oंखाम दानियानै जानायनि सिगां केक बानायना जानायनि हाबाफारि जागासिनो दं नै। Monti lunggasin dong nih. चाय दूध वाला चाय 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 Hai, guys, আমি বিহার আহি পালো গো Pani? Drinking water. Drinking water khaing. Breakfast. Morning time nih breakfast. Apa sih? Apa sih bener? सानजौफुरनि आदार जाना आरो गोसो गोरबो जालांबाय होननानै जाना दो apa mas Ibi mama मोनजोबबाय बैस्रि दालि ओमफ्राय आलु लाब्रा आलु भाजि रुटि गांसे ओमफ्राय नै माबा सामपापुरि ना मामपापुरि ओमफ्राय ओंखाम जोंनि जानायखौ नायबाय दा नै जोबनायसै itu bang tadi di mana? Hah? Susu jahe. शून्य चार दो छः सात वाराणसी प्रतापगढ़ स्पेशल एक्सप्रेस वाराणसी से चलकर भदोही यंघाई जंक्शन प्रतापगढ़ हो जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक 10 पर खरीदे धन्यवाद। May I have your attention please? Train number 1 Barauni via Bodo Kalyan, Chhabra Junction, Muzaffarpur has arrived on platform number 7. Thank you. कृपया ध्यान दीजिए। ओ नेटवर्क नाही मो हेलो हेलो
बेखौनो बुजि मोननाय मोन आं न'खराव खामानि मावनो रावबो गैला होननायखौनो बुजि मोनबाय ना दा बुजि मोनबाय Bye guys. हेलौ नै ओंखाम जागासिनो खयथा बाजि ओंखाम जाना दो दा Hori cinta. Bye ya. কি খাবা পাইছা Boleh makrek-krek. বলে মাংরেং রে horny 3 baje sekarang onkam jana Lười phạt lại vô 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 phạt lại phạt lại phạt lại vô horny 3 baje onkam jagasino 3 baje Bodoland Mohotsov, Bodoland Mohotsov, Bodoland Mohotsov, Bodoland Mohotsov. Habrakatsan Miloni guys. Habrakatsan Miloni. Bye guys men Gaziabad Bodoland Mohotsov, Bodoland. Laman sila ini. Zabur ko phang lơi. Zabur phang. Abun, apa? क्या गया हाँ बस तो Gaziabad, Gaziabad. Masih berenai. Tata. Gaziabad Junction बहुत सारा आदमी है अवस्थाया नै नायनोनो सुखैना मानो सुखै भगबान इसोर प्रभु सिखाव गोजालै मेरला सिखाव थांबाय जोंनि ट्रेनाव नायबाबो नायख'नो हाया गाखोबाबो गाखोग'नो हाया मानसिफ्रानो बिहारि गोजा सेकेन्ड बांगाल भिडिअबो खालामजाबावासो ओरैबायदि मानसिखाना सिखावथाव नै खोरखिनि बाहेरावसो खालामगासिनो बाहेराव खालामनो हाया नङाबा दसे समनि उनावनो दिल्ली मोनहैनोसै थाथ'दो नोंथांमोनहा ला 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 ला